फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरखौ सापर्ट खालामगोन इउपिपिएल ना बिपिएफखौ फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो हाग्रामाखौनो सापर्ट खालामनोसै मानि थाखाय जेन'बा हाग्रामा महिलारिखौ नोंथांमोना सापर्ट खालामनो लुगैदों मानि गोबांथार बेफोरबायदि होखारजानाय दावराव जानाय सिथारजानाय बिदि जाबाय बेफोर एसे सान्ति जादों हाग्रामानि आमोलाथ' सिगां बेफोरबायदि गैयामोन ना नै दासो खोनानो मोनबाय इउपिपिएलालाय माथो होगोन नोंसोरनो जेबो मोनाखै जों मोनाखै ओमफ्राय दा जेनेबा फैबाय थानाय जेनेबा बिसायख'थि बा इलेक्सन जोंनि मोनजानांगौजों मोनजानो लुगैया मोनजाखायाखैबो दा ओमफ्राय माने देशफ्राल' बिदि होखारजानाय मानाय माबानाय इभिकसन खालामजानाय न' बां होस्रांजानाय गासिबो मोजां जाथों आरो सिगांनि बायदि दावराव दावसि गैयै माने सान्थि जेन'बा नोंथांमोनहा जेन'बा दा सरलपारानि हिसाबै दा फैबाय थानाय इलेक्सनाव बिसायख'थियाव सेप्तेम्बर मासाव जागोन नालाय बबे पार्टिखौ सापर्ट खालामगोन दा खालामसै जायखियासो दाबो डिसिसन लाथ'वाखै लानायलाय लाखानायखा होनब्लाबो डिसिसन लाखाबाय जेन' जोंनो जाया मोजां माबा जोङो बेक्तिगत मोनजायाब्लाबो बयबो माबायानो मोजां जाथों आरो बेबायदि होनायाथ' बिदिबा हाग्रामानो होगोन बायदि मोनबाय आङो ना नङा ना होआ दागगारि भुटानथिं गेलेमफु दागगारि आदसा ओमफ्राय दा नोंसिनि न'खराव बेसेबां दङ भटार्सआ टटेल गासै दाजाबनानै ज'नो गोदाव सोराव जानानै दङ नङा नैबाव सरलपारायाव औ दा जोङो बिमा फिसा दङ ओमफ्राय बिनानाव बेवाय ओमफ्राय बिमा बिफा बोराय बुरै दं डिसिसन लाखाबाय आरो ना बिपिएफआव होगोन होननानै जोंना बेनोखाना ओमफ्राय बै मादै सासेयालाय ओरैनो हरलाय ओरैनो हरनोदां आं एसे नङालाय ओरैनो हरनोदां खोन्थानो हाया आरो ना गावखौ बिदिबालाय हाग्रामाखौनो देरहाहोनोसै नोंसोरबो ना एबार जेन'बाथ' इउपिपिएलआथ' प्रमद बर'आथ' बड'लेण्ड मोनगोन होननानै थगायबाय दालाय थगायाखै बर'आ बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनगोन होननानै थगायाखै होनदां बांसिनानो खस्थ' मोनबायना जेनेबा गावथ' दाना बड'लेण्ड नांलासो होनबाय ना प्रमद बर'आ बड'लेण्ड मोनागौ मानि गावबुराबो जाया बिटिसिनि चिफबो जाया होनदोंना होनाखैमोन इउपिपिएलखौ बारा साबजानो मोनासै ना रायजोनि मा मोनासै गोजोननाय गैया फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरखौ सापर्ट खालामगोन इउपिपिएल ना बिपिएफखौ फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो हाग्रामाखौनो सापर्ट खालामनोसै मानि थाखाय जेन'बा हाग्रामा महिलारिखौ नोंथांमोना सापर्ट खालामनो लुगैदों मानि गोबांथार बेफोरबायदि होखारजानाय दावराव जानाय सिथारजानाय बिदि जाबाय बेफोर एसे सान्ति जादों हाग्रामानि आमोलाथ' सिगां बेफोरबायदि गैयामोन ना नै दासो खोनानो मोनबाय